Oh, lo serba hinjau lain baru gua. Hai baca ngabu girlfriend rel. Hai ngabu aramun naik lain marin cek. Hai ngabu musang. Halo, Ustaz. Hao, ma, ikaw ano minsan eh. Salah. Dede, mong Salah. Salam ya ini. Apa saya gitu? yang ni gori यार सुतले गरे उल्टा उल्टी जान मन के फले बाप रा मनसले ओइ नोंथां एसे इन्ट्रोडक्सन होब्रा नमस्कार आंनि नामा समन बर' देब्रा नामाथ' इनो नामालाय बेनो नों दा जि बुंबाय थादों नोंथांनि गामिनि नामा मा Wah, ni kami nama जायना पाव नो गामिखौ जों जायनाफा Oh, nama. नोंथाङा दा इदि शुटिं खालामै इयुनाव शुटिंआ जौगालांबा मा खालामनो सानो आंथ' दा बिदिनो खालामबाय दिसुन शुटिं लासैनो एसे जौगालाङोबा मोजां जायो आरो माने जायाखै बावलायबाय Oh, baik bermiani. Mabalay sar, maya mojang manajo. मानो होनना बुङोब्ला है बावलायबाय मास्टारा थाफिनबाय रायनो अ एखन ना मबाइल थुलाय रायनो मास्टारा